जाम्बि रायखुमानाय खामानिया हिनजावफोरनिसो हौवा मानसिफोरनि नङा। ओरैनो हिनजाव मानसिफोराल' बदनाम ना रायखुमानायनि? नङाबा हिनजाव मानसिफोरनिख्रुइ हौवा मानसिफोरासो बांसिन रायखुमायो आरो बिसोरनि रायखुमानाया आरो नंथारै खोथाफोरखौबो बुंलाबायो। नुदोंखौ नुवाखै, नुवाखैखौ नुदों, मावदोंखौ मावाखै, मावाखैखौ मावदों होनग्राया नोंसोरसो। जों हिनजाव मानसिफोरा मा रायखुमायो? जों हिनजाव मानसिफोरनि रायखुमानाया बेसेबां गिथावनासिन, बेनिख्रुइ बांसिन हौवा मानसिफोरनि रायखुमानाया गिथावनासिन। आंथ' माथो दिनैसिम रावखौबो रायखुमायाखैलै। रायखुमायाखै? नों बायदि मानसियानो बांसिन रायखुमायो। आंलाय नोंखौलाय माला खुदुमनाय? नों आंखौ बयनिबो सिगाङाव खुदुमदों होननानै खोन्थानो? रायखुमानाय जायाखै, बांसावनाय जायाखै। बेखौलाय आंलाय धेमालिसो खालामदोंब्रा। गावसोरनियाबा धेमालि खालामनाय जायो, ओमफ्राय जों हिनजावफोराबा बुंबा बा एसे एसे खोथाखौनो जि बांसावो होननानै। बेनिखायनो बुङो हिनजाव मानसिनि रायखुमानायनिख्रुइ हौवा मानसिनि रायखुमानाया गिथावनासिन होननानै। आच्छा बारु थाइबानि लारु।